खुलुमबाय लोगो नोंथांमोन नायदो हनै नन्दितानि बिमाया फुंनि ओंखामखौ जोबोद गोख्रै रेडि खालामगासिनो दं। मा संनो नागिरदों? मेस्टा खान्थाल बेगर। बेलाय खान्थाल बेगर। बेखौ मा बुङोथाय जोंना मेस्टा होनो मैथा। जोबोद गोख्रै फुंनि खामानिखौ मावनांगौ। मानो होनोब्ला जों दायो जानानै बिमा फिसा आरो आं साथामबो फरायसालियाव थांगोन। जोबोद माने गोख्रै खालामनांगौ जायो आरो खामानिफोरखौ। बेथिं नायलाय होमबा जालाय जाखाय जाजोब्बाय। औ आबा फरायहांबाय? दायो नोंथांमोननो आं मोनसे जोबोद गोथाव बेसाद दिन्थिगोन। जोबोद जाबाय नाथाय दायो थाइनाया एसे खम जालांबाय। बेलाय नायदो बेखौ जोंनिथिं उगनि जला बुङो बे बानलुखौ। बर' रावाव मा बुङो आं दिनैसिमबो मिथिया। सिना फानलु बुङो बादि मोनदों, नाथाय गोरोन्थिबो जानो हागौ। बेखौ ना आं बेबायदि गोमोनखौ जानो हाया, बेखौ जोलैनो लाखिदों। बेबायदि गोरलै गोरलैखौ जायो आङो, मानोना फानलुखौ जानो जोबोद गिनाय मोनो। नायदो थ' नन्दिता एसे फरायबाय। दायो आं अमा फार्मखौ मारिना फैखानोसै। अमा फार्मखौ मारिनानै थांनोसै, जिहेथु जोङो बेलासे 3 रिंगायावसो न'आव सफैयो। बेलाय आंनि अमाफोरा जालाय जाखाय जादों। एसे देरखांबाय, महराव एसे मोजां जाखांबाय। नायदो गुन्दै आरो ओंखामल' जेबो होआ, एसे एनै भिटामिन गलायनानै होयो। दलानो बायला जिला जाजोब्बाय। रेडि जाबाय ना बिमा? नन्दिता नोंनियाव मा कालारनि गेलेनाय बल दं खिन्थालाय? भेरि गुड। भेरि गुड। Very good. Purple. Very good. Red. Very good. And last one? Yellow. Wow. Then Nondita, bokonane colorku bunglai? Orange. Good. Blue. Very good. Pink. Very good. Yellow. Very good. Green. Very good. Red. Wow. Pink. Yellow. Wow. Very good, Mama. Good job. Belai. मेस्टा आरो खान्थाल बेगर लोगोसे संदों। मेस्टाखौ गिबियाव रुगारनानै लाबाय। रुगारनानै लायाब्ला गोखा जायो। गोखाखौ जों जानो मोजां मोना बांद्राय गोखाब्ला। मेस्टाखौ नन्दितायाबो जोबोद जानो मोजां मोनो आरो जों साथामल' नालाय एसेल' संदों। बेनि उनाव बे जाबाय भात केरेला गोरान। दायो जों बेखौनो जानानै फरायसालियाव थांनोसै। बेलाय भात केरेला गोरान ओंखाम आरो बेलाय नन्दिता आरो बिनि बिमानि फेभरेट दालमुग पियाज आरो बे जाबाय मेस्टा आरो खान्थाल बेगरनि ओंख्रि। आं दा खारै संदो। खान्थाल बेगरा जोबोद गोथाव जागोन बायदि मोनदों। बिदिब्ला लोगोफोर जोंनाबो जानोसै। सेन्डाल सोनो रोंबाय मोननो बे मिथिबायना आरो सेन्डाल सोनो रोङा जालायदे बियो। मामा सोलों। बे रों हाबाय मोननो दखान सेन्डाल सोनो आरो बे खानायसो सेन्डालखौनो सोना जालायदो आरो बे। बे बारा डिपेन्डेन्ट जादों मादारनि सायाव। इन्डिपेन्डेन्ट जानो सोलोंनांगोन मामा नोङो। Aba. Sekolah kamu pulang nama dangni sekolah. Oh, sekolah gimana nih? Deh. Ini bapak sih sekolah. Sadar hai. बिमाया दिनै रागा जोंदों। फुंनिफ्राय गोबां खामानि आंहाबो मदद खालामनो हाया। उपाय गैया आरो। आंनि फिसाजों गेलेनायावनो आंनि दिनै खामानि मावनायावनो बायदि समफोरानो थोआ। दिनै मा एसे खामजुलाव थिबायना नोङो, बिनि कारनाव एसे लेट जाबाय दा। खामजुला माने बर' सिरि मोननानै खारि मोनबाय नालाय बावफोर जागोन आरो। माने 5 मिनिटसो लेट जाबानो 5-10 मिनिट माने उन्दुनानै सिखारनायाव लेट जाबानो पुरा खामानि मावनाया माहायबो मिलाया आरो टाइमा।
हारसिंनो मावजोबनांगौ जायो न'नि काम हराव बासन सुनो हाया थाम्फै अरो खान्थाल बेगर आरो मेसिन मोनसे बनायना होआ आंनो बनायगोलै बनायगोन मेसिनफोर बनायना होबा हरबाबो लासै लासै हायाखै नङा दा बाहेरावहाय हरावहाय थांना सुहैबा थाम्फैफ्रा बेसेबां अरो आं बायोहाय आं ओंखाम जानाया हरावबो आरो 10ता खालाय 9:30 खालाय जायो बे हराव बासन सुहैगोन बाहेराव थांनानै दामना लाखै जागोन स्टरा अनबानो सोब जागोन सानसेयावनो साननैयाव जानो लुबैबानोथ' मानसिया खैफोदनि मोगा मोगि जानो गोनां जायो दुखुनि मोगा मोगि जानो गोनां जायो मिथिबाय जेमान मावो जायालाय जोंनिया दे नन्दिता गोख्रै फिनिश खालाम Oke mama. Nah di sana. Ya Nonita di sana kau help kalau mau sih. Atau deh. Kucing ya. Dapat ya? Kucing dapat. Ini baik. Hah? Cháu不是在这种人吧？妈，cháu在这种干不？也之类的。哦，别跑那边不了。哦，不然烟抽光那吧？我烟的。我人sama apa? Orang sana. Gua mah, kalau lu lah.烟的，烟的。如果烟的呢？ बिदिब्ला लोगोफोर जोंबो न'आव थांफिननोसै बेलाय नन्दितायाबो जोबोद मेंग्लिजोब्बाय बिमा आरो आं सानैबो गथ'फोरजों गेलेफानायावनो गथ'फोरखौ फोरोंनायावनो मेंग्लिखाबाय बिमाया न'आव फुङावनो ओंखाम संनानै जोंखौ जाहोबाय आरो दा मेंग्लिबाबो न'आव थांनानै संफिनलायनांसिगोन हारग'आ बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो लोगोसे गोदानै फैदोंब्ला फल' खालामना होनो नाजादो बिदिब्ला एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों